Thâu, ra vậy thế. Chị là bây giờ Thu về chị đánh chơi. Mình xếp xa video barang nagarbabu, mana reels barang nagarbabu, 10 to 15 second ni arna. Bekona ang nabisang pagbawananggon, serba gajri playgan, serba eri maban nagar playgan, serba torza krang kewgan, serba mabag gabgan, serba hokrawgan, serba gari jiwan gan, eri pari jam mela mana banai thirne muna arna. Mình xếp xa, maba mình xếp bung nagarbabu, bekubo, be reels barang nagarbabu pisana, maba mình xếp jenba kontai bung nagarbabu, bekubo haya thapkona eri pari kebawananggo angna time guna. Hamba hai logoफोर welcome back to my YouTube channel. Damni sera godan मोनसे vlog लानानै फैलायबाय आरो दिनै नायलांबाय थादों दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसैलाय आरो दिनैथ' सानडे स्पेशल जाहैबाय सानडे नोंथांमोनजों शेयार खालामलांसैलाय आङो दिनै बाबाया खानखाबाय दासो बेदर लायनो ओमफ्राय मा बेदराथ' लाबोखागोन दे अमा बेदर लाबोगोन ओमफ्राय गाव जाया आरोना गावहा दाउ लाबोगोन होननानै बुंदों ओमफ्राय बियो दाख्लैनिफ्रायनो माबा ना जानो होनगासिनोमोन सुरि ना आइया मोजां संनो रोङानो ओमफ्राय आंखौसो बरसा खालामदोंमोन आरोना ओमफ्राय खिन्थु आंना सानडे नङाबानो जायाना संनायाहाय ओंखायनो बुंदोंमोन आङो ना लाबोयो ना मायो होननानै ओमफ्राय गावहा दाउ जानो लुबैदों खोमा दाउबो जानो लुबैदों दाउ लाबोसै होननानै बुंदों आरोना दा जायखिजाया दा नायलांबाय थाबानो जाबाय मा जानाय जायो मा शेयार खालामलांसैलाय दिनै जा एसे हायो नोंथांमोनजोंहाय ओमफ्रायहाय मा बुंनो सानदोंमोन आङो औ दा जोंहा अमाखौ माजों जागोन बेखौथ' आं दाबो मोनथिथ'वा ओरैनोथ' मैया आइया बुंदोंमोन माबाजों जानोसै होननानैहाय जोंहा मैथाजों थास' बिबारजों जानोसै होननानैहाय नायनोसै आरोना दा मा जायो अखासो हागासिनो नै एसे फ्रिनो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो आरो जायफोर सिनायलांग्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा ब्लगखौ जागायनोसै ना मा होननानै बुङो ओमफ्रायहाय नायबाय थाबानो जाबाय मा बुंबावनो सानदोंमोन आङो औ आङो दिनै एसे ओरैबो थांनो सानदोंमोन माने गसाइगावथिंजायबो सासे लोगोनि दखानावहाय जिनिस लायनो सानदोंमोन आङो बेग नांगौ इयारिंस नांगौ माबा माबि नांगौ आरोना बे लोगोनि दखानावहाय माने आङो फसायनानै दोनहरखाबाय ओमफ्राय लायनो थांनो मोनाखै आरो आङो जुदि लायनो थांनो मोनाबा आंनो पार्सेल हरदो होननानै बुंहरदोंमोन आङो दा नायनोसै जायोना जाया बेफोरबायदि थांनायाहाय आरो ओरै फारसेजों क'क्राझारजोंबो थांनांगौ जादोंमोन खिन्थु आंहा क'क्राझाराव थाङै खर'आनो साजोब्बाय आं गारि गाखोनो बाबाय आरोना बिरादनो सानदेआवल' सानसेल' माबा मोनो ओमफ्राय बेयावबो आरो गारि गाखोनानै थांबावनांगौबा आं बिराद हाला आरोना गारि गाखोनायखौनो ओरैबायदि बाजोब्बाय ओमफ्राय खर' साजोबनाय मोनबाय आं दिनैबो थारमाने क'क्राझाराव मानो थांनो नागिरदों होनना बुंबा आंनाहाय हाथायाहाय माबा जानानै दङ गब्लं जानानै दङ ओमफ्रायहाय गब्लं जानानैहाय ओरै बे माबाबायना मा होनो खावसे बिदिनो एसे बाइक माबालांबाय आरोना बाइख्लानायथ' नङा अरखबाय खोमा ओमफ्रायहाय एसे जंफा जानानै सालायाव नांबाय थादों बेखौनो आङो बे माबाया खेब होनांगोन ना मागोन बेखौ सोंहैनो सानदोंमोन आरोना सोंहैनो माने खेबथाम खेबब्रै थांबासो जाखायो नालाय माप लाखिगोन बेनि उनावसो होगोन ओमफ्राय सुस्रांगोन आरिगोन ना ओमफ्राय बेनिया टाइम लागोन आरोना दा बेखायनो आङो थांना थाङा सानदों माने थांखानो नङा आङो थांनो बाबाय आरो जायखिजाया थांनो होननानै मैयानो बुंदोंमोन ओमफ्राय आं बादों बिरादनो आं बेबायदि बिराद ओंखारनो बासै ओरैनो सामफ्रामबो ओंखारनांगौ जाखायो बेखायनो आं ओंखारनो बाबाय आरोना ओमफ्राय आङो गाबोनफोर क्लासाव थाङोबा बेखौ नायजाबोनसै होननानै सानदों क्लासाबो कन्टिनिउ जायो ओमफ्रायहाय आरो क्लास गखांनानैबो आङो लेटद्राय सफैयो ओजों फिसाज्लाया गाबनानै थायो गोसोखाङो आयौआ जोंफोर माबालांबाय ओमफ्रायहाय गाबनानै थायो गोसोखाङो ओंखायनो माबा जाया आरोना लेटबो खालामजाया एफाराब माने बेबायदि जायो ओरैबायदि उसुबिदा माने बेसेबांबा गोबावखासै आं बेबायदि उसुबिदानि थाखायनो थांनो बानाय ओंखारनो बानायजोंबो मोनसे आरो प्लास ओरै क्लासाव थांबाबो ओंखारबाबो माबा जाया मा होनो टाइम मिलायहोनो हाया ओरैबायदि जानानै आं बेसेबांबा गोबावसै बेखौ लायैनो ओमफ्राय दा खालामथारनांसिगोन आरोना उपाय गैया नङाबा आरो बेमारा बारानिफ्राय बारासिन जालांबावगोन आरो फैसायाबो बारानिफ्राय बारासिन थांबावगोन बे गिहरनायाथ' फैसाखौनो गिखायो नालाय एसे माबा जाबाथाय थ' होमबाबो उपाय गैया आरोना आरो बारासिन खालामनानै लाबावोबा गिदिर जायोना थ' जायखिजाया नायलांदो दिनैनि ब्लगखौ आङो स्टार्ट खालामसै थुदो होमबा एकदम फट' लानो मानो होननानै ओरैबायदि नै चेन्ज खालामगुलायबाय ड्रेसखौनो ओमफ्राय गावस्रासो हनै सिगां गावस्रासो सिगां नै बोरै लांनांगौ दे बोरै लांफानांगौ नोंखौ लांफानानै आंहा बोरै फट' लानांगौ ओमफ्राय गावबो लाफानाय नङा दा फै लाफायो फै दलर था दे गावहासो सिगां
मा होनदों औ दुब्लियाव भिडिअ खालामसै दुब्लियाव भिडिअ खालामनो नालाय ना मारै दुब्लियाव खालामहैसै थ' दुब्लियाव खालामहैसै थ' जा थांसै दुब्लियावहाय खाथियावनोखा दुब्लिया गेट खेवबानो नुबाय आरो बैयावनो आयौ माथो दै दङ बारजायो औ दे थ' थांसै जोङो ना नै गोबोरखि दा नोंखौ बोरै बारनांगौहाय बारदो दे हाग्राजों ना हाग्राजों अबे I love you जाखो I love you I love you औ दे सामफ्रामबो न'आवनो फट' लाबाय थानाय जायो नालाय बेखायनो जोङो एसे नैबाव लानोसै होननानै फैदों आरोना सान्दुंबो दुङाखै ओमफ्राय दाउलागु आयौ खमल' जारला अखा हाबाथाय नै आंना दख'नाया काटा लागा ना मा होनांगौ गोदोनि काटा लागा गोदोनि बिलाइसो आं नोंखौ बिदिनो जागा थांगादोंमोन नुबाय गावहासो सिगां नुबाय आयै हनै मोसौ दङ नै मालाय गान दामगासिनो बेयावहाय माइफ्रा नै माबायदि जादों दाबोनो फट'खौनो लानो मोनजेनाखै ओमफ्राय अखासो हाहां जालायबाय अखा हागुलायबाय नै मोसौआ सौवो औ बेयाव लाग्रोखानोसै होमबाबो नैबेयावहाय औ आयौ हनै मोसौ फैदों अखा हाबाय हिनजाव गोदान जानांबाय फट' खेबफैनाया अखा हाबाय लाखांबाय जोंहा दे जाबाय थांसै अखा हानाया नै बारासो जाबाय थ' थांग्रोसै ओमफ्राय थांनानै लाहैबाय थानोसै आया थावबाय सेन्देला हाब्बाय आयै जारलाहाय थांबाय थांसै होनदो थ' थांसै बाजार खालामग्राया फैबाय नै मा लाबोखो बापु दाउ लाबोमारबाय मानो जानांगौ नै ओरैनो अमाया बेसेबां ओरैनो केजियाव बेसेबां 360 बेखौ संसै ओमफ्रायहाय बेदरखौ एवजानोसै होननानै सानबाय नै बेदरा साफा खालामखाबाय रुखांबाय बेखौ आराम नै बिगुरखौ गारजोब्बाय बेखौ एवनांसिगौल' आरोना दा नै बे फारसेजों बाबानि दाउ बेखौ एसे बिदै गोनां खालामसै दे मामि मबाइल नायबा मा जायो खिथालाय मेगन खाना जायो ए मेगन खाना नायनो नाङा दे बेदरखौबो एसे एवनानै लाखानोसै माने एवखानोसै आरो एसे थाव होनोसै नै जाबायहाय एसेल' नै बेयावहाय बानलु एसे बेयाव देखाबाय माखासे बेयावहाय सामब्राम गुफुर बानलुबो एसे देखाबाय आरो ओमफ्राय नैबावहाय एसे होबावनोसै ज्रोमनो थावखौनो एसे गोदिल' होबाय मेजेमानो मेरलाखाना बेबायदिनो एवनोसै आरामसे सिम्पोल एवनोसै आरोना जेबो बेबायदि होलु होला जेबो होला सामब्राम सुमब्राम होनोसै दा बेनो गोथाव फ्राम फ्राम जानोसै ओइ मा नों मानो फैदों बिदि मा जेबो दादां दे ओइ दादां र'सना आरामसे नै एवफ्राम एवनानै मेजेम गजोब्बाय जिनो आयै नोंहाथ' बागथा फैनायल' आं खालासै हनै माबाजों आयै नै देलु देलाखौबो होजोबखानोसै गासिखौबो आयौ मामा बिदि दादा हनै नों बुजिथारा दे माखौ नांगौ नोंनो बेखौ लायो सोरबा बे देगारसो हाबाव नों सिथिं सिथाथार बेयो हिटाराव नांगोन आलु
दावराव बेरे फुंजानिफ्रायनो नोंजों दावराव जाबाय थानांगौ ना एकदमबारे दलद थानांगौ ओइ मामे ओइ मामे खाजा जाबा मा जायोमोनलाय गोबायो दा जानो नाङा दे मबाइल नायबा मा जायोमोनलाय मेगन खाना जायो ए नों रोंखायो दा नै बेदर संदों दाबा लानो गाबदों दाबाखौनो लायो दाबा लाबा मा जायो नों रोंखायो ना औ ओमफ्राय मानोथो लानांगौ होनबालाय आखाइ बौवोना दाख्लै नोंना दाख्लै बौनाया औ दाख्लै आखाइया बौजादों साथा देन्था बायनायमोन ओमफ्रायहाय बे साथा देन्थाया दि बायनानैहाय गब्लं जाबायना बेयाव आखाइखौ सोहरबाय बेयाव अबेखौ सोहराखिथालाय मा अबेखौ सोहरा आखाइखौ साथायाव सोनाया बोरो बेलाय बेयाव सोदोंमोन औ सोबाय दानाहाय बख'नो हायासै दाना होख्रावबाय थाबाय बियो आंहाबो माबायावसोमोन टयलेटआवसोमोन आरोना फुङावहाय दाना होख्रावबाय थाबाय दाना खाथिनिफ्राबो जेनेबा आइ बाबा मोनाहाय नुहुरबाय मानसिया खाथियावनो खामोन नुहुरबाय एसे अखा हागानाय मोनदां फुङावहाय अखा हागानायमोन एसे अखाया हादोंमोन ओमफ्राय साथाखौ लामनानै दोन्दोंमोन आरोना साथा लामनानै दोननायखौ नुनानै दाना बे आखाइखौ थांनानै आखाइखौ बे साथा देन्थायावहाय गोबायावहाय सोहैबाय दाना आखाइया बौजाबाय माने हाबनानै थाबाय दाना बाबायाहाय नुहुरनानैहाय बेखौ गाबनाय नुहुरनानै बाबाया थाव फुनना हैबाय आरो थाव फुननानै बख'बाय ओमफ्राय एसे फिसानो बौनाय नुबाय बौनानै एसे ओमफ्राय आंबो ओंखारबाय दावराव जानायखौ खोनानानैहाय आहा असान्थि मोनलायबाय दाना आयै मा खालामबावनो गिलायबाय आङो माने माबा बिजि थुनांसिगोन नामा होननानैहाय सान्थि मोनाना ओमफ्राय बाबाया ओंखारदोंमोन आरोना थुनाङा होननानै थुनांनाय नङा बे माबाजोंहाय आय'दिनजोंल' मोजाङै फुगारनानै फुनना होदो बेखौल' होननानैहाय ओमफ्रायहाय थेवबो आंहा गोसो मोनस्रा फुंसोमोन नालाय फुङावबो आङो डक्टरनावबो बोरै लांनो ओमफ्राय बेरेफुं जाखाय माबायासै आरोना आङो हरासैबो फन नाम्बार दंखायोमोन नालाय हजों बे बङाइगावआव लांग्रानानो साफ्राखाजानिया नर्मदानि माबानि मा होनो डक्टरनि दंखायोमोन आरोना दानाहाय हरासै आङो फुंद्रायावहाय ओमफ्राय उनावहाय एसे आंबो क्लासाव थांना थाङा जाबाय थाबाय आरोना क्लासाव थांनायनिबो सममोन नालाय आंहा ओमफ्रायहाय दानाहाय थांना थाङा जाबाय थाबाय उनावहाय आङो फन हरबाय आरोना डक्टरनाव फन हरनानैहाय सोंहरबाय ओरैबायदि जादों औ हामथ'आ र' मा बिदि होनो ओमफ्राय दाना र' खिथाबसै दाना नै आरामसे दसे एवनानै बेखौ माबानोसै मा होनो दै होनोसै दा होजोबखाबाय जेबो होनांला गासिबो जा होनांगौ थौ नोंजोंबाथाय होदो बे बथला मोजां नङा मा एम्फौ सुमु बानायसो नै फुथुगोरनांबाय आङो बेखौ गाइखेर माखन बानायनो नागिरदोंसो नायगोन बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बेखौ आवथिनानै दोनबाय थादों आरोना एसेनो गाइखेरनिफ्रायहाय माखन नै बेखौहाय दा बेखौ मा खालामनो नागिरदों घि बानायनो नागिरदों थारमाने दा नै साराय फुदुंबाय दा नै बेखौहाय बेसेबां गोबावनि जाखोथाय बेयो जायखिजाया फुदुङै माखनखौ दोनबाय थादों आरोना सानि माखनखौ दा खनसे बिदि जाबाय आंथ' मिथिफेरा मारै बानायो बेखौ फुदुंबाय थानांगौल' एरबाय थानांगौ ना पुरा पियर घि जाबाय आरो बियो एकदमबारे बरिया पियर घि नै अरखौ बांद्राय होनो नाङा एसे बेयावहाय जेबो मिसाल गैला दखानफोरनाथ' माबा माबि मिसाल थायो नालाय बेयाव जेबो मिसाल गैला पुरा गाइखेराबो पियर मोनखायो नालाय
ओमफ्राय गाइखेरनि बेनो आरो दा बेखौ बिदिनो एरबाय थानांगोन ओंखारबोहांबाय नै घिया बेखौनो एकदम बेबायदिनो साराय गुदुङावहाय होयैनो जाबोगौ आरोना बेलाय बेखौ बिदिल' खालामबाय थानांगौ आखाया एकदम सोमावबाय थानांगौ आरोना नै पियर घिया ओंखारबोगौ दा नै जाबायानो एकदम ओंखारजोबखाबाय जासिगोनबो ना बिदिसो खालामो आरोना आंबो खालामफेराखै नै दिनैसो नुबाय आं आइ बानायनायखौ रोंसिगोन आंबो जेबो मुलि गैया खालि माखनखौ माबानांगौल' फुदुंनांगौल' ओमफ्राय सिगाङाव सानदोंमोन आरोना जागोन ना जाला जाखो साननानैहाय गाइखेर बायदिसो ओंखारबाय नालाय ओमफ्राय दाना नै उनावसो लासै लासै ओंखारलांबाय बेबायदि थावा घिया नै ओरै बेदराबो मोनबाय फारसेथिं बेदराबो मोनबाय नै बिराद मोजांनो दालि जहल ओमफ्राय बे एवनाय बिदि जाबाय बेखौ सरनोसै गुदुंदां स्रिजोंसो सरो होगार रहाय मैलाफोर हारसिं लाजि नै गबोबाय बेनो जाबाय घि बिदिसो आरो मोदोमलायखायोहाय मोदोमलायखायो बिराद साइसनो नै जि मोजां जाबाय ओमफ्राय नै बथलाव सोनानै दोनबाय दिंग्रि बथलावहाय जा मोजां जाखाबाय बेखौ दै फोनांनो नाङा आरो गाज्रि जायोना एकदम सामसफोरजों हाननायफ्रावबो ओरैनोबाबो सामसफोरजों हाननायफ्रावबो दै फोनांलाबायनो नांखाया बिराद साइज पियर घि जाबाय जानायखौ लाबोग्रोबाय आं नै जानोसै लाबोबाय माने आं ल'खासै जानांगौहाय जानोसै नै लोगोफोर आङो एसे जानायजों एसे रायलायबावनांगौ दंमोन दहाय ओमफ्राय बेखौनो फोजोबनो हायाखैमोन ना फिसालाखौ फुथुबाय माबाय ओमफ्राय दा बेलासिगुलायबायसै आरोना बेनो ओंखाम जाखांहोबावबाय आरो बावहाय मा होनो सिरि मोननानैहाय आरो ओंखाम जानायाथ' दसेनो जाया बेना बेबायदिनो बेसेबांबा गोबाव बेलासिगुलायबाय बेलासिनि मोनानि खेबसेनो जानाय जाबाय आरो आंना बिदिनो जाखायो नालाय सानफ्रामबो ओंखायनो जेबो मोना दा जाबो र' जागोन मा होनो आङो दहाय बे दाख्लै फिसाला आखाइ बौनायनि खोथासो बुंबाय थादोंमोन ना टिटि थुनो नामा होननानै टिटि थुनांगौ नामा होननानै बिराद सिन्था जाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेयावनो आं डक्टरनाव फन हरबाय डक्टरा बुंबाय आरोना जे 1.5 बोसोरनि माबाखौ लाजोबना लाजोबाखै होननानैहाय भेक्सिनखौहाय ओमफ्राय आंथ' सब होजोबखादों गासिबो उन्दैनिफ्रायनो जेसेबां होनांगौ गासिबो होजोबखादों आरोना ओमफ्राय आंथ' होजोबदों होननानै बुंबाय आङो ओमफ्राय होनबालाय नाङा दे होननानैहाय बुंबाय आरो बेबायदि भेक्सिन लाजोबखादोंबा बेबायदि टिटि होलायनांगौनि दरखार गैया होनना आंहा दाख्लै सासे माबाखौहाय माने बेबायदि अफायबा आङो नुसनफ्लांदोंहाय मालाबा मालाबा फेसबुकआवहाय फैलाबायोना सोरबा बेबायदिनो माने मा बौनायावहाय आखाइ बौनायावहाय ओरैनो थाबाय थानानै जेबो नङा जेबो जानाय नङा बे होननानैहाय माने ओरैनो थाबाय थानानैहाय बेबायदिनो थैदों आरोना बेखौ नुनानै आंहा जि आरो बेखौ नुनायजों आरो बेनि जानायजों आंहा जि गिलायलांबाय आरोना ओंखायनो गोसो मोनस्रा बाबाया होनबाबो लानाङा होनबाबो आङो सोंहरथारगोन नैहाय गोसोआ गोजोनबाय आरो जायखिजाया आङो बिदि जाबानो लानाङा होनबाबो सोंहरफ्लांबाय थायो आरोना दाख्लैबो खेबसे सोंहरखांखाबाय आङो बिदिनो जाखांखाबाय माबा मोनसे बौदोंमोन
जिनिस बौआ ओमफ्राय बेनाव ओमफ्राय आङो बेखौनो सोंहरखांखाबाय आरोना एसे गोबाव जाबाय मास मोनब्रै मोनबासो जाबाय आरोना ओमफ्रायहाय दाथ' 2.5 बोसोर जाबाय नालाय बेयो 2 बोसोर जानाय समावहाय सोंहरदोंमोन आरो ओमफ्राय बेयावबो लानाङा होननानै बुंहरखादों जुदि सिगाङाव लाखांखाबायबा 1.5 बोसोरनि लादोंबा बेखौ नाङा होननानैहाय ओमफ्राय आरो होनबाबो गोसो मोनस्रा सोंहरदोंमोन गोसोआ स्रां मोनबाय आरोना ओमफ्राय बेनि उनावसो आङो डिउटियाव थांबाय लेट जालांबाय आरो बेखायनो उन्दैफोरनि बे भेक्सिन लानाया बिराद इम्परटेन्ट नांथारगौ आरोना सोरबा बुङो है होआबो जायो होननानैहाय ओमफ्राय खिन्थु मानि थाखाय मायाव खामानि होयो जेबो मिथिया ओंखायनोसो जेनेबा गभर्नमेन्टआ होदोंना बेखायनो थुहोनांगौ आंनिबाथ' थुहोना सोरबा बुङो है जेबो जाया बेजोंहाय जेबो नङा थुहोआबो जायो होननानैहाय बुङोना खिन्थु आंना गोसोआनो मानिथारा आरोना थुहोथारो आङो जेखि जायाबाबो लोमजायाबाबो लोमजानायाथ' एथ' गिदिर खोथा नङा बेथ' सानसे साननैजोंनो हामो नालाय ओमफ्राय उननि जानो गोनांखौसो गिनांगौ नंगौना मा जायो मा जाया बेखायनो बे भेक्सिनफोरखौ लानाया बहुत इम्परटेन्ट आरोना ओमफ्राय दा थेवबो माबाफोर बेबायदि बौनाय मानाय जायोबा होमबाबो एकदम गोसो मोनस्रा जुदि आं होनदोंनो सोरबा होनदोंनो होननानैहाय बेबायदि थानो नाङा आरोना गोसो मोनस्रा होनबाबो सोंथार एसे गोसोआ स्रां मोननायनि डक्टरफोरनाव सोङोबासो गोसोआ स्रां मोनो आंथ' सोंहरथारो एकदम सोरबा होननानै बुंदोंबाबो एकदम सोंहरथारो आरोना आं गोसोखौ एकदम स्रां खालामथारनो नङाबा मोनथिबाबो जानानै लानोसै आं अमा बेदर जालायबाय नै देरनाय मोदोम देरखानायावनो खेबसेल' जाखायो जायो आं ओंखायनो मिथियाहां देनां सानबाय थानोसै आं बेफोरखौ दा मिथिबाय थाथ'ला आंखौ दाख्लै सासे सोंहरदोंमोन बेसेबां नाम्बार ब्लाउस गानो होननानैहाय आङो 34 गानोमोन दा 34खौनो नै टाइटसो जानाय मोनगुलायबाय नङाबा 34आनो एसे हलं गलं जाबावलायोसोमोन आंनो बिदि जाबाय आरोना 36सो गानांसिगोन 36 बा आराम फ्रि जाबाय आरो बियो फैलायबाय सासे मामा ओमफ्राय सकेट दं नोंलाय होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै आङो बाय बाय थेंक इउ फर वाचिं